दिनैनि बे चिल्ड्रेन डे फालिनायजों लोब्बा लाखिनानै 40थि गायसनथि सान फालिनाय जोंनि सालबारि फरायसालिमानि बेजों लोब्बा लाखिनानै गिबियावनो फ्लेग थिखांनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि उनाव बड' डिपार्टमेन्टनि इन्जुर लाइसि बेखेवनाय हाबाफारि दंमोन, बेखौबो फोजोबखांबाय। दा जोंहा बेजों लोब्बा लाखिनानै हरखाब बिबुंथि बुंनाय बादायलायनाय कम्पिटिसन लानाय जादों। दा बेयो सोलिगासिनो, दा बिबुंथि बुंनाय बादायलायनाय माने जोबोर मोजां मोनदों जोंनि फरायसालिमायाव बेफोरबायदि कम्पिटिसन लादो, माने स्टुडेन्टफोरखौ मोनसे बाहागो लानायनि जौगाखांनायनि मोनसे मा होनो बे हाबाफारिखौ मोजां मोनदों लानायनि थाखाय। जोब्बायना दिनैनि जा कम्पिटिसन लादो बे कम्पिटिसनाव गासैबो बाहागो लानांगो, हायोबा गासैबो फरायसालियाव बेफोरबायदिनो मोनफा मोनफा कम्पिटिसन माने बिदि लाबा मोजां जायो। स्टुडेन्टफोरा फरायसाफोरा जौगाखांनो हायो। नंगौ, दिनै जोंहा चिल्ड्रेन डेजों लोगोसे फरायसालिमा गायसं सान बियो जोंहा 40थि जाबाय। फैयै 40थि बेजों लोगोसे जोंहा हाबाफारि बायदि दङ। गिबि फरायसालिमानि फ्लेग फिरफिला बिरहोनाय बे गिबि हाबाफारि बायदि दङ। नैथि हाबाफारि जोंहा हरखाब बिबुंथि एक्सटेम्पर स्पिच बे जागासिनो। दा बेखौनो खावलायनो लुगैगोन फरायसा बिथांमोनखौ, जोंनि बे सालबारि फरायसालिमाया दिनै फैयै 40 बोसोर जाबाय। दा 40 बोसोरजों लोब्बा लाखिनानै जिखिनि हाबाफारि लादों बे जागासिनो। दा फरायसालिमानि फरायसा बिथांमोनखौ आं मोनसेल' खावलायनो लुगैयो जे फरायसालिमायाव फैनायनि मेन थांखिखौ लानानै फरायलाङो जे आं बेखौ खावलायो। आरो लोगोसेनो जोंनि बे फरायनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ गासैबो माने फरायसालिमानि नेमखान्थि आरो आसार खान्थिखौ मानिनानै आरो डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे सोलिलाङो बेखौ आं मिजिंथिबाय, आसा खालामो। दिनै जोंहा बादायलायनाय हिसाबै दङ हरखाब बिबुंथि एक्सटेम्पर स्पिच, बे नैथि हाबाफारि बायदि दङ जोंहा। नंगौ, बियो जोंहा खमैबो 200-300सो जागोन गासै फरायसाफोरा। बेखौ जों स्टुडेन्टनो डिक्लेयार खालामथ'वाखै सारमोना, माबा मोनसे सारप्राइज दं आरो बेखौ जों सानदों। लोगोआवथ' जोंहा बर' बिफाननि मोनसे इन्जुर लाइसि आर'नाइ बेखौबो बेखेवफानाय जादों। लोगोसेनो जोंहा कम्पिउटार लेब बेखौबो बेखेवनो लादों। दा दान्दिसे समनि उनाव बेखेवसिगोन। जोंहा कम्पिउटार लेबखौ बेखेवगिरि हिसाबै भबानिपुर समस्तिनि मानगोनां बिथां MLA आरो लोगोसेनो जोंनि सालबारि जिल्लानि TCLCCनि चेयारमेन बिथाङाबो फैफागोन लोगोसेनो। दा बिथांमोना जोंनि दिनैनि जि कम्पिउटार लेब बेखौ बेखेवगोन।